माने जोबोद गोजोननाय मोनदों गियान धर्म समाजनि आरो नोंथाङा बेहाय फैनानै गियान धर्म समाजनि जोबोद साननाय आरो लाखिबाय दा नोंथाङा मा सानो बे गियान धर्म समाजा दावगानायनि लामायाव बेसेबां जाफुंसार आरो जाफुंसाराखै आरो खमायनो बे गियान धर्म समाजा मुलुगाव फरेन डनार गुबुन रायजोफोरनि नोंथाङा एसे जोंनो थाखाय समाजनि गियान धर्म बे 10 बोसोर बे ओनसोलाव थानाय माहारिनि जौगाहोनो बे ओनसोलखौ बोरैहाय जौगाहोनो थाखाय आंबो नुदों बिथांमोननि जिखिनि खामानि मावनानै मोनसे जाफुंबोगासिनो दङ बेयो मोनसे गेदेरथार मोनसे फसंथान आरो बे फसंथाननि गेजेरजों जेसेबां बे बे ओनसोलखौ जौगाहोनो बे ओनसोलाव थानाय खामानि मोनै सेंग्रा सिख्लाफोरनो मोनसे निश्चय बिथांमोना जोंनि माने सरकार बे बिटिआर बे माने गियान माने मदद बेवहाय आङो मोनसे नोंथांखौ एसे सोंदेरबावनो लुबैदों गियान समाजनि थांखिया जाबाय जेराव गियान बेवहायनो धर्म बुङो गियान धर्म गियानर अबेहायनो कुनु धर्म नङा होमबा जोंनि सुबुंफोरनि गेजेराव दा दहाय बिबुंथियावबो होदों मोनसे जायोब्ला गावनि बेनिखायनो बे बोराय आरो बुरैफोरखौ मोनसे माने अल इनकामखौ थाखाय बे सिगांनानै बे अनसायनो स्किम नागिरदों बे स्किमआव नोंथाङा माबायदि नोजोर होनो सानो? इंराजियाव मोनसे खोनानो दङ सार्भिस टु गड नैबे अलमेन अलेज अलमेन जि हम बे अलमेन हम सेबा बेनिफ्रायनो दङमोन फरेन कान्ट्रिफोराव बेनि कनसेप्टआ दङ नाथाय जोंनियाव बे कनसेप्टआ जोंनि नैबे बिटिआर ओनसोल बा जोंनि जिखिनि जायगायाव जोङो थायो बे जायगायाव बेनि कनसेप्टआ एसे जोबोद माने लेदै फैदों अबयसे बै समाव जोंहा जि मोनसे कनसेप्ट बे कनसेप्टआ फैनांगौ जादोंमोन नाथाय आथिखालाव मोनसे एडभान्स माने ससाइटि बा एडभान्स जि मोनसे मानसिफोरा जेरैबायदिहाय माने बिजि जायो आरो बेनि थाखायनो गावनि बैसो जानाय बिमा बिफाखौ जोथोन लानो हायिखौ जोङो गोबांखौनो नुदों नाथाय आं बेखौनो खावलायगोन जोङो गोबां बिजिनि गेजेरजोंब्लाबो गावनि बिमा बिफाखौ जोङो मोजां आरो बेबो मोनसे माने मा होनना बुंदों गसाइखौ सिबिनायानो बियो जायो दा थेवबो नैबे आथिखालाव जि मोनसे अलमेन जि हम बेनि जि मोनसे हमनि कनसेप्ट बे कनसेप्टआ थारैनो जोंनि नैबे ओनसोलावबो बियो जादों बेनि गोनांथिया जोंनि ओनसोलावबो जाबाय आरो बेवहाय नांगौ बायदि मदद बे मददखौ जोङो होनो हागोन साबायखर थाबाय नोंथांनिसिम आरोबाव मोनसे सोंबावनो लुबैबाय जोंनियाव जोबोद आबिदायैनो बे एग्र' बेस इन्डास्ट्रि जेरावनाखि जुनार फिसिनाय आरो आबाद
जोंनि माखासे सुबुं दं होननानै खोनाबाय थादों बिगियान ब्रह्म समाजखौ बिनि गेजेरजों मोनसे गोबां हागु गोसोनानै बेनि गेजेरजों माबाफोर मोननायनि राहा जोंनि रांखान्थियानो आबादनि सायाव सोनारसारो दा बे जोंनि रांखान्थिखौ जुदि आबादाव जौगाहोनांगोन जोङो जोङो बायदिसिना नांगोन जोङो जे आबाद बे आबादखौ जौगाहोनांगोन आरो आबादखौ जौगाहोनांगौबा थारैनो जिखिनि मावनांगौ गावजों लोगोसे बे मदद मोननांगोन आरो बेखौ होनो नांगोन आरो अब्लासो बे जोंनि जे रांखान्थि बे रांखान्थि थासारिया जौगाखां मोनसे महर मोनो साबायखर थाबाय सारनिसिम बिटिसिनि नोंथांनि बेसेन गोसा समायखौ बाहायनानै बेहाय नुजाफैबाय बेनि थाखाय गियान ब्रह्म समाजनि जानानै आं मिडिया पार्सनेल मिनिसिं कसारि आंजों लोगोसे रुपसन बसुमतारिया दिनै नोंथांखौ लोगो मोननानै गोजोननाय फोरमायबाय गोजोन्थों।